खुलुमबाय, आंनि मुङा थरायना मौसुमि बर'। आं दायो दुलाराय बाथौ महासभानि लाइमोन आरो माइनाव आफादनि जा बाथौ आर'जनि बादायनाय, बै बादायनायनि सेथि थिंखनाव आंबो बाहागो लानो आवगायदों। बादायनं 2 गामि दहला हाबि बियाब खाग्राबारि, जिल्ला उदालगुरि, आसाम। हांख्रायनाय आर'ज। आर'जनि गिबि सिरि हे आफा बोराइ बाथौ। बेखौ सुजुदों मानगोनां कमल बसुमतारी। जागायबाय।